मेगनफ्रासो नुलाय लांबाय बिमासो फैनांगौमोन दाख्लै मिथिया दैयाव दैबा दैया नै सुनु आय होख्राङो सुनुआ ओंखारदोंना नै मेलायाव थांनो नागिरदों जोंहा बाथौफुरिनि बाथौ मेलायाव बाथौफुरिनि बाथौ मेलायाव थांनो थाखाय रेडि ओइ नै आइमोनाबो आइजों बाबाजों माहाय थाङो नोङो बिथाङा अबेनि बाथौ मेलाया माहाय थांनो ओंखारदों बिथाङा सोर सोर थांगोन ओमफ्राय इन्टारभिउ लादों आङो मोनहांबाय सुनु मेला बहा मेलायालाय दे मोनबाय दे वाव लायनो बहा नागासलायाबो गिदिंगासिनोलै ओइ नै मामि नागासलाया नि मेलाया मेला मोनफैबाय बाथौफुरिनि बाथौ मेला हाबहैग्रोनोसै गेटखौ मोनफैबाय गेटखौ पार्किं गारि गुदा नेगोनसै गेटआ मोनफैबाय मेलायाव ओइथिं बेरायगोरनांगौमोन गार्डेनाव फै ओइ थां गार्डेनाव बेरायग्रोनोसै आरोना जोङो दैया मोजांथार बिबारफोराबो वाव सुनु दैया नै सुनु आय होख्राङो सुनुआ ओइ दैया ओइलाय माथो ओइयावबो दै दङ माथो फुख्रि दलान दंलायलायो नै दैया बावबो दङ ओइ नै दालां बानायलायदों इयाव दालां हेल' ओइ नै दैया दै बोहैगासिनो ओइ नै दलाङा दै बथलाव सावदो नायबाय थाबानो जाबाय नै गुरैखौ नायहरबाय आलांगायै सुनु मोजांथार मोनदों नालाय मोजां मोनदों हा मोजांथार मोनदों पेनारग्रा फिसा गाखोग्रा fídeo mang kan sih thẳng sih đi này khách sih ya này mondera bathau mondera bibaरा समायनाथार बिबारा नै गार्डेननिफ्राय ओंखारसै आरोना जोङो मोजां मोसाथारदोंमोन दखान हाबबाय दखान गस्ला दखानाव ओइलाय हाबग्राया मेलाया हाबहैनोसैथ' मेलायाव हाबसै जों दायो असलि मेलायाव
हाबनोबा बेयाव हाबनो थाखाय बेसेबां 10 थाखा एन्ट्रि टिकेट लालायखानांगौ जादों 10 थाखा टिकेटनिखौ नायसै मा दङ 10 थाखा टिकेटआव मा नुयो नायनि र' दस थाखानिया माथो लांदांसोब्रा आयौ सनाफोरानो खेराफोराबो 10 थाखा दाननायखौनो रावबो हाबा खोमालै दखानानो बन्द' माथो न' एनमयलारि मोनावसो नुमारदोंमोन आं भिडिअ'आव दखाना बन्द' होननानै हाबफैबाय नै दा नैबे दखाना बन्द' मारमोन दाख्लै एनमयलारि मोननि भिडिअ'आव नै दैमारा बे दखाना बन्द' मारलै नै बन्द' नुमारदोंमोन बन्द' मार 10 थाखा दाननांगौखौनो रावबो गैमाराखै मा मानसिफ्रा 10 थाखा दाननांगौखायनो मानसियानो खालिसो नै हाबसै जोङो बावबो फिसा आरोबाव टिकेट दानबावनांगौसो नामा हांसोखौ हा बेबा बेसेबांबा टिकेटाबा नायनो लुबैदों आं बेखौ नायनो लुबैनानै फैथारदों आङो बेयाव শুনো নাইগোন दा ओइ दा नायगोन শুনো नायथारसै जोङो फाइनालि दायो दानबाय आरोना आङो टिकेटखौ लोगोफोरनि सासेयावनो 80 खा आरोना ओमफ्राय नायनो लुगैनानै फैनाय नालाय ओमफ्राय नायबायानो आरोना लोगोफोर नायफालांदो জলপরি শো দেখে প্রথমবার আপনাদের শহরে এখানে আছে শুভ বিদেশ থেকে আসা জলপরি আপনারা সপরিবারে দেখুন আর আনন্দ উপভোগ করুন কিভাবে তারা জলে নিয়ে দেখাবে নানা খেলা बेखौनो नायनो लुगैनानै खारबोथारबाय आरो आङो आयौ फिसाबो दङ दिनै दाख्लै गेन्द्रिया बोरो पहली बार आते शहर में यहाँ आए हैं जरूर जलपरी आपको सब परिवार आइए और आनंद उठाइए जैसे जैसे पानी के नीचे दिखाएंगे तरह तरह के शो मत कीजिए सब परिवार आइए और देखिए जलपरी शो मामी नी गायावनो फैया माथो दिनै It's the Transactional Mermaid show. All the way from distant lands, the mermaids are here. Bring your family and enjoy the breathtaking underwater performance. Watch them perform flying tricks beneath the water. And experience the magic of the mermaid show. दसे थांथारो खिसो थाहैबाय थायो दाख्लै एफा जेव नुबाय ओइ खिबो फैलायबाय नै गाहायावनो नुबाय दाख्लै एफा गिदिर नुबाय बिमा जेव ओमफ्राय मबाइलाव नुनायखौ नायनो फैबाय दा मानैल' नुयो हो गेलेथ'ला नामा गेलेथ'ला गैया 80 थाखा बावनो 80 थाखा मानैल' एफा बुरजा दाख्लै नुबाय एनमयलारि मोननि भिडिअ'आव नुनानै नायनो फैथारबाय आङो गैया मानैल' नुबाय ओमफ्राय थ'ला
हारसिं जेबो नायथ'ला गाखोलाबो जोङो नै बाव नाव दंमोन ओइ नाव टिप बरसा पानी 2.0 बेयो मामोनलाय अ नाव गाखोग्रायासो गैया ओरैबायदि बुरजा दङ बुस्थुफ्रा ओइ नै मामि ट्रेना खारदों इनिया बेलाय माथो आजां गाजां दङ गेलेग्राफोरालाय हा थु फैलै ओरै थांफिनना गिदिंफिनसैलाय बेखौनो मोनफैफिनलायबाय ओरै गिदिंनानै सेन्देल नायदोंमोन आं ओइ नै दंमोन आयौ 450खा आंनो हामनायानो गैया खोमा ओमफ्राय समानिखा आयौ साद्रिफोरा गस्लाफोरा नै सिफोरा मोजां मोजांमोन जेरावबो बुंजोबनाय गस्ला दखान एखेलै गस्लाफ्राबो ओइ नै 200खा बैयाव दावदै खेलायाव हाबफैलायबाय एबाराव दावदै खेलायाव दावदै खेला दावदै खेलाया मोनबाय खोमालै बिसोरना गोमालायबाय मोनबाय खोमालै बिसोरना मालाय जोंहाबो दावदै खेला गेलेनोसै एबाराव खय नाम्बाराव होदों हा दुइयाव होदों ना गेन्द्राया गोलोमफ्लायखाबाय दाउखौनो गेलेबाय जोंहा ओइ दुइयाव लाखिनांगौ ओइ गैला ओइ जागोन खोमालै गैया एगावसो जाबाय एगाव खालिसो ओमफ्राय हा थ' 3 नाम्बार गोलोमफ्रायबाय फिसा लानानै गेन्द्राया सुनु ओइ कय नाम्बाराव होआ दुइयाव दैबा मोनबायलै खनसे बावबाय कय नाम्बाराव होदों खोमा एगानो एगा जाहैबावदो दा इसर आयै दुइया जाखांबाय सोरनाबा दैनै मोनलायबाय जा दैनै ररा बाथौ एबारबो दुइयाव नांगासिनो दुइयानो खारबाय थादों होलाय दुइयानो खारबाय थायो दुइयावनो फैगासिनो जों होनायनिफ्रायनो एबाराव दुइयाव नांनाय नंला दुइयाव होबाय नालाय दुइयाव होलायबाय र' हागोन दैनै दैनै मोनलायबाय आरो बेयाव नांबावगोन बेयो 10 थाखा गैला एबाराव एगाव जाबाय एगाव होलायबाय एगाव जागोन ना जाया एबारावबा दै जानोसै जोंहा किनानै बेदर गैयालाय नामालै सिगाङाव मेलायाव जानायाव बेदरानो गैयामोन नागिरलाय थुलाय मिथिया
जा गोथाव जादों गोथावालाय बेदर लेबु केबाय प्लेट 10 piece 150 जा बेखौ लांसै आइमोननोबो 10 थाखा मोनबा लांसै एबाराव आइमोना मोसानाय नायबाय थादों ओमफ्राय मेथाइ जानो लेंहरदोंमोन ओमफ्राय जाखांबाय होननायखाय साहा लोंनो लेंहरदोंमोन ओमफ्राय जाखांबाय होनबाय मेथाइ बेखौ लांसै आरोना ग्रिन खानै दङ लांसै लांखादोंना नै फट' लानो मोनसे फट' मबाइल गोमादों Poco X6 मबाइलनि मडेला X6 Poco X6 बेनिखायनो सोरबाफोर मोनदोंब्ला जोंनिसिम होफैनो थाखाय गुरै गीता बर'नि गान खननायखौ खनसे नायनानै थांसै ओमफ्राय लोगोफोर आङो क्रिस्टि मोसानाय भिडिअखौ दाख्लैनो होखादोंमोन आरोना आं भिडिअआव होबाबो आरो भिडिअआ गोलावथार जायो नालाय आङो क्रिस्टि मोसानाय भिडिअखौ आलदा होगोन आरोना नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायबानो जाबाय आरोना क्रिस्टि मोसानाय लोगोफोरनि मोनफैबाय न'आव ओमफ्राय नै मावजिया बहा उन्दुनानै थादों नै हालाहां मावजिया जि मोजां उन्दुनानै दं नै ओमफ्राय नायफैलाय आइ मावजिया बहा उन्दुनानै दङ दोनद्रा आयै मावजिया नायलाय मोजां जेबो खेल गैया नालाय उन्दुनाया खिफिबलायनाय उन्दुखाबाय नै साफा उन्दुनानै थादों नै मामिया उन्दुबोलायबाय बिफा गोरा खेफैलाय मोनफैबाय 10:30 टाइमा 10:30 जालायबाय जेबो खेल गैला उन्दुनाया